कारण बे समाव जों बयबो मिथिगौ BPF हानजाया माने गोदोलांनाय मोनसे नाव बे नावाव आरो रावबो गाखोनो लुगैया दिनैनि दिनाव बे समाजाव आरो BPF होननाय मानसि बुथारग्रा बे हानजाजों सोरबा जइन जानाया बे जाहोन जानो हाया कारण BPF मीन्स माने मानसि बुथारग्रा मोनसे हानजा पर कफन बांधने वाले मौत से नहीं डरते बेथ' खर'गाज्रि फाग्लानिनो बाथ्रा राकेश ब्रह्मआ बै समाव जे हायार सेकेन्डारि फेल जानानै गुथा गान्जा सोबनानै जे खर'गाज्रि जादों बे खर'गाज्रियानो दासिमबो हयथ' मोजाङै खाराखै नंखायनो बेबादि बुंनो हागौ दिनै BPF बुथारग्रा मानसि बुथारग्रा हानजा बा पार्टि बोरै बुंनो हागौ मा प्रमान दं बेहालाय नोङो प्रमान होनो हागोन राकेश ब्रह्म सोरखौ BPF माला बुथारामोन बिसोरथ' नागारनाय नङा दिनै BPF निश्चय बिथांमोनहा अलरेडि गोबां थानायाव केस होबाय आं खोनादों बे केसफोरखौ जुजिनो बे साखाफारा जागाथों बेबादि दिनै एसे पावाराव मोनदों होननानै जानला मोनला गुबुन पार्टिखौबो बखिलाबायनाय बे बिराद मुगैजाथाव हाबा आरो सासे जानानै बेबादि जानला मोनला अगणतान्त्रिक खोथा आनपार्लामेन्टारियान वार्डफोर बाहायनाय बे जोबोद मुगैथाव आरो लाजिथाव आरो बेफोरबादि मानसिखौ आव दोननायनिखौनो जुक्ति गैया UPPL जुदि UPPL मोनसे मोजां राजनिति हानजाबा राकेश ब्रह्म बादिखौ थाबैनो एक्सपेल खालामनांगौ आरो नङाबा UPPL नि अबस्थायाबो किन्तु गाज्रि जागोन कौन है ये लोग कहां से आते हैं BPF দল এটা হত্যাকারী দল এনে ধৰণৰ বক্তব্য আগবঢ়োৱা তেওঁ এটা কাৰ্যবাহী মানে সদস্যৰ নিচিনা দায়িত্বত থকাৰ পিছত মানে আমি সঁচাকৈ অলপ মানে আচৰিত পাইছোঁ আৰু তেওঁৰ তেনে লাগবান নোহোৱা এনে কথাৰ আমি তীব্ৰ বিৰোধিতা কৰিছোঁ আৰু আইনীভাৱে বিহিত ব্যৱস্থা তেওঁৰ ওপৰত যাতে লোৱা হয় सबको सस्पेंड करेंगे তাৰ কাৰণে আজি আমি তামুলপুৰ থানাত মানে গোচৰ ৰুজু কৰিছোঁ